ये चुप है बिराद सान्दुंलै दिनै बुवाद बारे मा बुंनो मा मानो खोथायानो फैया घन्टासो मा ब्लगार जानो हानोसै बिदिजोंलाय अभी मजा आएगा ना हरामी हो बेटा कैसा लगा मेरा मजाक मालायफोरनाव बोरै बोरै फैयो माबा माबि बुंलाबाय थानो माइ गायखां आरिखां हालो दैलानो हिनजावफ्रा फैजोब्बाय मालाय न' फारसे दावगालांगासिनो दं दे सालाय बेयावसो थांजाबायलै आयौ लामाया डेन्जारसो दे सालादो रा 1 मिनिट थांजागोन फैजागोन बेजोंसि खाम लेट्स गो मा जाखो लामायानो डेन्जार हालाबो ओरै दानदो जाबाय येस चलो आयो गिलु बालु बैजोंलाय बैयावबा मोजां नङा ए बेयाव मोजां बारग'लायबाय मा खालामनो बाबुमोन ना बोन्दों मोनबाय